चिरां जिल्लायाव फिन आरोबाव गोबां बिबांनि आखाइजों बानायनाय हाथियारखौ बोखांनो हादों। गंनै एके सिरिज राइफल आरो गंसे पिस्तल बोखांनो हानायनि उनाव चिराङाव आरोबाव हाथियार बोखांनो हादों पुलिसा। बिजनी पुलिसा आरोबाव गं-17 हाथियार बोखांनो हादों। बे समाव गं-12 राइफल आरो गं-7 पिस्तल बोखांबावनो हादों। बैफोर बोखांनो हानाय गासैबो हाथियारफोरा आखाइजों बानायनाय। चिरां जिल्लायाव सानसेयावनो गासै गं-20 आखाइजों बानायनाय हाथियार बोखांनो हादों। चिरां जिल्लायाव आयेननि बेरेखा आखाइजों बानायनाय हाथियारनि फालांगि खालामनायखौ होबथानो थाखाय पुलिसा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बे समाव हाबाफारि लादों। बे हाबाफारि लानायावनो चिरां जिल्ला बिजनी पुलिसा बे आखाइजों बानायनाय हाथियारफोरखौ बोखांनो हादों। चिरां पुलिसनि संदाननायाव फिन आखाइजों बानायनाय गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। गंनै एके सिरिज राइफल आरो गंसे पिस्तल बोखांनो हानायनि उनाव चिराङाव आरोबाव हाथियार बोखांनो हादों पुलिसा। बिजनी पुलिसा आरोबाव गं-17 हाथियार बोखांबावदों। गं-12 राइफल आरो गं-7 पिस्तल बोखांदों पुलिसा। बैफोर बोखांनो हानाय गासैबो हाथियारफोरानो आखाइजों बानायजोबनाय। चिरां जिल्लायाव सानसेयावनो गासै गं-20 आखाइजों बानायनाय हाथियार बोखांनो हादों। चिरां जिल्लायाव आयेननि बेरेखा आखाइजों बानायनाय हाथियारनि फालांगि खालामनायखौ होबथानो थाखाय पुलिसा बे समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन राहा लानायखौ नुनो मोन्दों।